नोंथांमोनखौ आंनि सेलाव फिन खेबसे बरनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ जोंबो मोजाङैनो दं दायो इसोरनि अननायावहाय नोंथांमोना आंनि सेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामना लायाखैबा खालामना लाबानो जाबाय अननानै आरो दिनै एसे देलायदोंमोन आं माबायदि नुदो Oh my god! Wow! कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय बारा मोजां मोना आं बेफोरबायदि फोननो दसे फोननानै थानायनि उनावनो माने बोरैबा मोनबाय थायो मायबा नांना थानाय बायदि मोनबाय थायो ओमफ्राय सुनो नङाबाथाय सुनो मोनाबाथाय मोजां मोना आरो नै अखायानो हाबाय थाबाय सानफ्रामबो बे अखादो बाट मोजांसो आंनि थाखाय थान्दा थान्दा थानो मोजां मोनोना गोजां बोथोरलागै हाबाथ' आं बिराद मोजां मोनगोन खिन्थु खायफा माने खामानि मावनानै जाग्राफोरा खामानि मावनो मोना खामानि खथि जायो बेफोरनि थाखाय बोरैबा आरो माने बिदिनो हायाबाबो दोमैलुल' थानांगौ आरो जिखुनु बिदिखौ आरो बहाबाथ' जायगाया बेलेग बेलेग जायगाफोरा दै लोमजोबो ना जोंनि इखिजा बारा दैबाना जाया एसे खम जायो थेवबो बेलेग एसे गोथौ हाखर माने न' गोनांफोरा बिदिया लोमो आरो जोंहानाथ' लोमनाया लोमा मामिजों ओमफ्राय हासबेन्डजों उन्दुगासिनो दङ बिमा फिसाया उन्दुगासिनो दं दायो थान्दा थान्दा मोजां मोनदों अखा हाबायना गरमावथ' जों थानो सुखुवा बुखुवा मोनो आं दायो दखान थांनांदो अखा हागासिनो बाहेरावहाय मायाबो उन्दुगासिनो दङ आं दायो थांसै माबा मोनो होनना फैनोसै जोंनियाव एसे माबा मैगं सैगं फानो ना फिसा मोनसे दखान दङ दखानावहाय दायो आं थांसै नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौहाय थाखानाय नङा ना थाखानाय बेसे गैया आरोखौ हरिखौ मोनसे जाब्रां दङ जाब्रां ए बे ना गोरानालाय बेसेनिफ्राय फांसेयाव नो नांथ'ला दे बेखौ नांथ'ला जाबाय बारा मैगं नङासै आं बिदि मायबा आलुआलाय थांनाय बायखौ 1 किल' दायो आं दखाननिफ्राय फैनानै साहा फुदुंगासिनो दङ फुजा लाफादोंमोन ना हासबेन्डआ लोंनो लुगैदोंमोन साहा बया गोथाव फुदुंखादों नाय नोंथांमोननो खोन्थिनि आं मोदोमलायबाय टेस्टबार होनायदो आयौ माबा बोरैबा जाजोब बरियासो ज' होनानैसो गोथाव जाबासो लांगोन आं कालार लाबोदो ओमफ्राय नै जाब्रां ओमफ्राय आलु भुजिया ओमफ्राय सलबुलि होननाय मोनसे पेकेट दं गोदै ना मानो मोनसे होयो आं जों जाबाथाय जानो लुगैनो हायो ओमफ्राय आरो दावदै दं दावदैखौ होबाय दावदै लाबोदोंमोन दैथाम नै ओंखामखौ दायो जाना होखानोसै आं साहा जाबाथाय लाफा साहाखौ लांसै आं साहाया जाबाय गरम मोनबाय मा खानाय खानसै मानसि गरम अखा हाबाबो गरमथार खामफ्लाय दं नामा गिदिर गिदिर मोजां दं मोजां सोरनो गगा मोननाया रानबाय सं ओरै मा फेन्दाखौ इदि फुवारबाय सार्केस बायदि नो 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 नै ना जानाया मेमब्रां मेमब्रां जाखांबाय दे माखौ जादों नोङो जाया मा मियाव मियाव
Juta kan bina mana mana? Oंखाम आयौ दसथाल था जों ओंखाम जाखांबाय दायो अनलाजों नाथुर ओमफ्राय दाउदैमोन आरो माम जाना फैबाय जों ओमफ्राय दायो दोनसै आरो नामा बिराद मबाइलखौसो मावनाङा दै लाबबाय दै गुदुं लाबाबो जाया दै गांबाय थायो ना मोना मोना आरो मायाबो लोंनांगोन ना नङाबा गगा मोनो नामा गुसु लोंबाथाय माया देलायदो देलायहोनो रोङा माया मा एसे मोजां बख'नायखौ मा खालामदों Mama. Ui. Đây. Good night.